जोङो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनिफ्राय गांसे गाइडलाइन बरननाय जादों। बे गाइडलाइना जाबाय जोंनि जे BA बा BSc बा BCom फरायनायनि जे 4th year, बे 4th yearनि जे मोननै सेमिस्टार दङ, बे मोननै सेमिस्टारखौ मारै फरायसाफोरा फरायलांगोन आरो मारै कलेजनि एडमिनिस्ट्रेसनाबो नैबे 4th yearनि कर्सखौ आवगायलांहोगोन बिनि सोमोन्दै बेहाय रोखा रोखा लिरनाय दङ। आरो जों नुबोदों जे नैबे 4th yearनि जे कर्स, बे कर्सखौ लानानै गोबां एसे माने डाइलेमाव दंमोन। टिचार्सफोरनि गेजेरावबो मोनसे कुइसन दंमोन जे जों मारै खालामगोन, बिनि प्रसेसा मा जागोन। स्टुडेन्टफोराबो एसे कनफिउज जाना दंमोन। नाथाय दिनै आरो नैबे जे गाइडलाइन बरननाय जादों, बे गाइडलाइनखौ फरायनायनि उनाव खुनु कनफिउजन थानायनि खोथा गैला। जिनि कुइसन दंमोन बेनि फिना नै बेहायनो दंजोबो। आरो बे मोनसे बे गांसे ओरैबायदि गाइडलाइन जे जायखौ जोङो नैबे आगष्टनि 1 थारिखनिफ्राय इमप्लिमेन्ट खालामथांगासिनो दङ। गतिके जोंनि बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि आन्दाराव थानाय जेसेबां कलेज दङ, बे कलेजाव फरायनाय जेसेबां फरायसा फरायसुलिफोर दङ, जायफोरा 4th yearखौ कन्टिनिउ खालामनो सानदों, बिथांमोना नैबे गाइडलाइननि थ्रु गावखौ गावनि कर्सजों आवगायनो लांनो हागोन। माबा जुदि माने डाउट जायोबा नैबे गाइडलाइनखौ फरायनो हागोन। आरो बे गाइडलाइनखौ जोङो दिनैनो जोंनि बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि वेबसाइटआव जोङो बेखौ रिलिज खालामगोन। आरो बेनि जे हार्ड कपि एटलिस्ट गांसे जोङो गासिबो कलेजावनो जों फाथायनायनि बेबस्था खालामगासिनो। बेखिनि गोजोन्थों। दा डिग्री फरायगासिनो दं, 3rd सेमिस्टार 4th सेमिस्टार, बिसोरनि थाखाय गोदान माबा जागोन। जायफोर फरायसुलिफोरा 3 yearsखौ कमप्लिट खालामबाय, दाखालि 3 yearsनि 6th सेमिस्टारनि आनजादा जोब्बाय। दा जुदि बिसोर सानो जे आं बेहायनो एग्जिट मारिनोसै, बे NEPनि गाइडलाइन मथे बिथांमोना गानो हायो, ओंखारलांनो हायो। आरो जुदि बिसोर सानो जे आङो 2 yearsनि मास्टार डिग्री खालामगोन, होमबाथाय बिथांमोना आगोलनि बायदिनो 2 yearsनि मास्टार डिग्रीयाव बिथांमोना एडमिसन लाहैगोन। आरो जायफोरा सानो जे आङो बे कलेजावनो आङो 4th yearखौ कमप्लिट खालामसै, होमबाथाय बिथांमोना नैबे दिनैनि जों जे गाइडलाइन जे बरनदों, बेनि गाइडलाइन मथे बिथांमोना बे 7th सेमिस्टार आरो 8th सेमिस्टारखौ फरायगोन। आरो बे गाइडलाइनखौ दिहुननांगौनि खारना जाबाय कয়েকটা बेहाय गोदान माने नियम एसे दंदेरो। बे नियमखौ जोङो रोखा रोखा मारै इमप्लिमेन्ट खालामगोन कलेजाव, बेनि खोथाखौ बेहाय बिजिरनानै लिरनाय जादों आरोखि। जेनेबा दा जायफोरा अनार्स उइथ रिसार्च लागोन, बिथांमोननि थाखाय बे फरायसुलिफोरनि थाखाय माबा नांगौ, सासे सुपारभाइजार नांगौ। दा बे सुपारभाइजारा सोर जागोन, बे सुपारभाइजारनि क्वालिफिकेसना मा थागोन बा मा नांगौ, बेफोर खोथाया बेहाय लिरनाय दङ। दा बेखौ नायनानैनो कलेजफोरा डिसाइड खालामनो हागोन जे सोर सुपारभाइजार जानो हागोन आरो साबैसे गथ'खौ बिथांमोना बे 4th yearनि अनार्स उइथ रिसार्चनि थाखाय लानो हागोन। गतिके सायख'नायनि बेलायाव एबारनिफ्राय जोंनि मानगोनां टिचार्सफोरा गोबां सहाय जासिगोन। मानो होनबा मोनसे गाइडलाइन महरै गांसे दा बिजाब आखायाव मोनगोन। आरो बेखौ लानानै फरायसुलिफोराबो हेल्प जासिगोन। आरो जोंनि जेसेबां मानगोनां प्रिन्सिपालफोर दङ, बिथांमोनाबो एडमिनिस्ट्रेटिभ जिखिनि खामानि, जेरै अफिसखौ सालायनांगौ, जेरै मोनसे कर्सखौ लांनांगौ, बेफोरबायदि बेलायावबो नैबे गाइडलाइनानो बिराद गिदिर हेफाजाब होसिगोन आरोखि। गतिके एडुकेसन सिस्टेमखौ नैबे 7 आरो 8 सेमिस्टार, डेट मिन्स 4th yearनि बेलायाव जिखिनि दा एसे कुइसन सोमजिनानै दङ जोंनि शिक्षा जगताव, एडुकेसननि फिल्डआव, बेनि जेसेबां माने मा होनो सोंलु दंमोन, बे सोंलुनि फिनखौ नैबेहायनो मोनसिगोन। गतिके नैबे बिजाबखौ आं खावलायो जोंनि जेसेबां फरायसुलि दङ, बयबो बेखौ 4th yearआव जायफोर थांगोन बिथांमोना बेखौ फरायनांगौ। आरो मानगोनां टिचार्स आरो मानगोनां प्रिन्सिपालफोराबो नैबे गाइडलाइनखौ लानानै गावबागाव कलेजखौ दैदेननांगौ होननानै आं खावलायहरबाय। गोजोन्थों। गाइडलाइना गासिबो दङ, माने NEPनि गाइडलाइनजों सोलिगासिनो। दा जोंना जा
NEP नि गाइडलाइन सोलिगासिनो दङ NEP नि गाइडलाइनजोंनो जोंना दा थारमाने फार्स्ट जे जोंनि बेच जों 2022 निफ्राय लादों बिथांमोना दिनै 6 सेमिस्टारखौ कमप्लिट खालामबाय दा NEP आव मोनसे खोथा दङ जे थार्ड इयार कमप्लिट खालामनायनि उनावबो एग्जिट खालामनो हायो आगोलनि बायदि बे खालि मा मोनगोन बे डिग्रिल' मोनगोन बा BA BSc बा BCom नि बे डिग्रिखौल' मोनगोन गतिके बेहाय NEP नि मथेनो बे गथ'फोरा जुदि सानो दे आङो ग्रेजुवेट माने पोस्ट ग्रेजुवेट खालामगोन होनबाथाय बिथांमोना 2 इयार्सनि कर्सखौ जे इउनिभारसिटियाव 2 इयार्सनि कर्स दाबो दङ मास्टार्स डिग्रि बेखौ बिसोर डाइरेक्ट फरायहैगोन आरो दा जायफोरा सानो जे आङो नैबे NEP नि 4th इयारखौबो कमप्लिट खालामसै होनबाथाय बिथांमोना नैबे 4th इयारनि जे जों दिनै गाइडलाइन बरनदों नैबे गाइडलाइन मथे बिथांमोना आरो बोसोरसे फरायबावगोन आरोखि माने NEP आव माल्टिपल एग्जिट आरो एन्ट्रिनि प्रभिजन दङ बेखायनो जोङो होनदों जे जायफोरा 1 इयार कमप्लिट खालामगोन बिसोर सार्टिफिकेट होनानै गांसे मान बिलाइ मोनगोन जायफोरा 2 इयार्स खालामगोन बिसोर डिप्ल'मा होननानै मोनसे माबा मोनगोन बिदिनो 3 इयार्स खालामबाथाय बिसोर डिग्रि मोनगोन माने गासिबो खस्थ'निनो फरायसाफोरा जेसेबां फरायदों बे हिसाबै बिथांमोननो गांफा गांफा माने सार्टिफिकेट होनाय जायो आरोखि माने मान बिलाइ होनाय जायो गोदो खिन्थु बे बुस्थुआ गैयामोन सोरबा बोसोरसे फरायनानै जुदि गारदोंबाथाय गारबाय जेबो प्रमान गैला उनाव अबा जुदि नांगौ जायोबा प्रिन्सिपालनिफ्राय एसे लिरना लाबोयोमोन जे बे फार्स्ट इयारखौ फरायदोंमोन बेहाय होननानै खिन्थु एबारनिफ्राय माने NEP नि गाइडलाइन मथे दा NEP थिननाय मथेबा दानिया गासिबो सोरबा जुदि बोसोरसे कमप्लिट खालामदोंबा बिदिनो बोसोरसेनि थाखायबो गांसे मान बिलाइ होनाय जागोन मानो होनबा बेहाय फरायसाया बेहाय सम होदों बेहाय फैसा इनभेस्ट खालामदों बेहाय बे बुस्थुखौ बे माने कन्टिनिउ खालामदों गतिके बिनि थाखाय मोनसे प्रुफ हिसाबैबाबो गांसे सार्टिफिकेट होदों गतिके 3rd इयारसिम बिदिनो ओंखारनो हायो 3 इयार्सआ आगोलनि बायदिनो एखे जिहेतु डिग्रिया 3 इयार्स कर्समोन NEP आल' मा खालामदों 4th इयार खालामना होबायथ' बे गतिके 4th इयारनि थाखाय जोङो नैबे गाइडलाइनखौ बरननांगौ जादों मानो होनबा बेहाय रिसार्चनि खोथा फैबायथ' गतिके गासिबो कलेजावनो जिहेतु रिसार्चनि सुबिदा गैया बेखायनो बेखौ जोङो माबायदियै लांनो हागोन बिनि सोमोन्दै जिखिनि कुइसन सोंलु गोसोआव फैदों बेफोरखौ क्लियार खालामनो थाखाय आरो जोंनि BTC नि एडुकेसन डिपार्टमेन्टनिफ्रायबो मोनसे रिकुवेस्ट फैदोंमोन जे 4th इयारखौ मारै माबागोन सुरु खालामगोन बिनि मोनसे गाइडलाइन थाबा मोजां होननानै बुंनायखाय मानगोनां जोंनि बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर सारा मोनसे इन्सट्राक्सन होदों जे गांसे गाइडलाइन बानायनाया मोजां जागोन मानो होनबा जोङो बेसेबां मानसिनो जों बेसेबां खुगाजों रिप्लाय होबाय थानो गतिके गांसे गाइडलाइन जाबाथाय बे गाइडलाइनखौ फरायनानैनो कन्टिनिउ खालामनो हासिगोन आरो बे एबारनि थाखायल' नङा नेक्स्ट इयारावबोथ' 4th इयार सोरबा फरायगोन बिनि उनावबोथ' सोरबा 4th इयार फरायगोन गतिके बे मोनसे माने पार्मानेन्ट डकुमेन्ट बायदि जाबाय आरोखि बे बुस्थुआ नैबे जोंनि गाइडलाइना गतिके दा आरो खुनु बिदि गोदान माने इस्यु जानांगौ गैथ'ला आं बेखौ सानो आरो जोंनि जेसेबां फरायसुलि दं बयखौबो आङो खावलायनाया बेनो जे जाहाथे बिथांमोना नैबे 4th इयारनि थाखाय जे गाइडलाइन बरनदों बेखौ नायनानै गावखौनो माने सांग्रां खालामनांगौ आरो गावनि फरायनायखौ मोजाङै लांनांगौ गोजोन्थों आं दस्रा इउनिभारसिटिनि खोथाखौ आं बुंला माबायदिहै बिथांमोना खालामो डेफिनेटलि NEP नि गाइडलाइना गांसे बयनिबो थाखाय सोलिजानाय बयनिबो थाखाय मानिजाथाव गांसे बिजाब बे गाइडलाइननिफ्रायनो जोङो जोंनि बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि आन्दाराव जोंनि बयबो मिथियो जोंना लिमिटेड रिसर्स बे हिसाबै जों बेखौ मारै NEP नि आइडियाजों लांनो हायो बेखौ नायनानै नैबे गाइडलाइनखौ टिचार्स कमिउनिटि आरो स्टुडेन्ट कमिउनिटिनि थाखाय जोङो हेफाजाब जानाय हिसाबै नैबे बुस्थुखौ बानायनाय जादों थेंक इउ